Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअ खालामनाया बिराद गोबावसिमोन आरोना, माने मबाइलानो आंना एसे गाज्रि जानानै दंमोन, ओंखायनो भिडिअ खालामनो मोनाखै आङो। ओमफ्राय नै बेबो जों बै अक्ट'बरावनो थांनायमोन आरोना, सिक्किमाव थांनायमोन। सिक्किमाव जोङो दा नै थांगासिनो लोगोफोर। ओमफ्राय दा आं बेखौ दासो एडिट खालामनो मोनदों नालाय दासो होनाय जाबाय आरो। होमबा नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोरनि जों दा सेबकआव ओंखाम जाहैनो नागिरदों आरोना। ओमफ्राय माने फुङाव दहायथ' जोङो 7थायावनो ओंखारबोदोंमोन नालाय न'निफ्राय। ओमफ्राय गसाइगावआवहाय एसे ब्रेकफास्ट खालामबोबाय, ओमफ्राय ओंखाम एसे जानानै थांसै आरोना जों लोगोफोर। Pastulas, pwede din pangkalan siya. नै लोगोफोर बे दैमायानो जाहैबाय तिस्ता दैमा आरोना। बिराद मोजां नुयो आरोना लोगोफोर, माने जों बे दैमाखौहाय बेंगलनिफ्रायनो लोगो मोनबोयो। मोनफैहांबाय आरोना लोगोफोर, नै हाबहांबायानो। वेलकाम टू सिक्किम। गेंटक मोनफैगौ मानि जोङो मोनाफैलायलायबाय आरोना, नाहरलाय जि मोजां नुखायो। ओमफ्राय लोगोफोर नै जों मोनफैबाय आरोना, ओमफ्राय अबस्थायानो नायजाला, एकदम जायलिलि जाजोबलायबाय। ओमफ्राय नै लोगोफोर जों माने हटेलसिम थाबायलांदों आरोना। गारि पार्किंआ माने हटेलाव गारि पार्किं गैया नालाय, ओमफ्राय गारिखौ गारि पार्किंआव दोननानै जोङो हटेलसिम थाबायलांगासिनो आरोना। होमबा लोगोफोर जोङो एसे रेस्ट लानोसै आरोना, ओमफ्राय फ्रेश जानानै रेस्ट लानोसै आरो, मेंबायबो ना एथ' गोजान फैबायना। ओमफ्राय दिनैनि भिडिअ होमबा एसेनोसै लोगोफोर।